खुलुमबाय दिनै कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बसुमतारीनि एबा बड'लेण्ड रादाबनि एक्स एडिटर इन चिफ बिथांनि सायाव जोङो दुखु फोरमायदों। बिथाङा आथिखालनि मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि आरो गावजों सावरायनाय अडिअ रेकर्डखौ एडिट खालामनानै बिथाङा भाइरेल खालामदों आरो बे भाइरेल खालामनायनि थाखाय गोबां थासारिया गाज्रि जादों। दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मैखोम बसुमतारीनि सायाव जोङो दुखु फोरमायदों। बिथाङा बेबायदि खालामनाङामोन। जिहेतु 2020 सननि 21 जानुवारियाव बिटिआर एकर्डनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै सावरायनायाव जोंनि मानगोनां आथिखालनि आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन आरो मैखोम बसुमतारीया सोंदोंमोन जे बिटिआर एकर्डआ जालांबाय, पिस एकर्डआ जालांबाय, थेवबो मानो थाखाय मोननै आरो दोलोआ फ्रेक्सन खालामनानै आरोबाव हाग्रायाव थांफिनबाय। बे बाथ्राखौ सोंनायाव जोंनि आफादगिरि बिथाङा बुंदोंमोन जे माखासे बाथ्राखौ आंनाव सोङालासिनो बिथां हेरेंगा बसुमतारी बिथांनाव सोंहै, बेबादि बाथ्राखौ बै समावहाय सावरायनाय जादोंमोन। नाथाय बे बाथ्राखौनो मैखोम बसुमतारीया माखासे बाथ्राफोरखौ, माखासे सोदोबफोरखौ एडिट खालामनानै भाइरेल खालामदों। दा बे भाइरेल खालामनाया आयेननि नोजोराव माखासे उइदाउट पारमिसन जि बिथाङा रेकर्ड खालामबाय, बे रेकर्ड खालामनाया आयेननि नोजोराव जोबोद दायनिगिरि। दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जोङो दायनिगिरि होननानै जोङो सानना लादों। दा बिथांनि सायाव जोङो गोख्रों मोनसे सोंखारिनायखाय जोङो कार्बि आंलं जिल्लानिफ्राय दिन्थिदों आरो बिथांनि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानानैबो जोङो सानदों। दा गाबोन जोङो बिथांनि सायाव एफआइआर होनायनि बाथ्राखौबो जों सानदों। जिहेतु बिथाङा मोनसे सान्थिखौ बिथाङा असान्थि परिबेसआव लाबोदों। जि दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सिमांजों दावबायदों। खौसेथि, आमोनथाय आरो दावगाथाय माखासे बे मोन्थोरजों दावबायबाय थादों। आरो बे खामानि मावनायाव बेफोरबायदि माखासे बाथ्राफ्रा खामानि मावनायनि परिबेसखौ गाज्रि खालामो। दा बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रा एडिट खालामनानै समाजाव गाज्रि बारहावा लाबोनायनि जि बिथाङा गाज्रि खामानि मावबाय। दा बाहाय जोङो बिथांखौ जोङो सोंखारिदों। जियानो हक कार्बि आंलं दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जोङो माब्लाबाबो निमाहा होनाय नङा। आथिखालनि मानगोनां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जिखिनि हाबाफारि लानानै बर'नि खौसेथि, बर'खौ गेरेमसा माहारि दानाय, बर'खौ बुहुमाव सिनायथि होनाय गोबां बिथिङाव खामानि मावबाय थादों। आरो बेफोरबायदि खामानि मावनायाव बिथांखौ दुरबल खालामनायनि मोनसे सिमां नुदों नामा बिथाङा। दा बेनिखायनो बेफोरबायदि भाइरेल खालामनानै बिथांनि गोसोखौ लोरबां खालामनानै थांखि लादों नामा बिथाङा। दा बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्रानिफ्राय, बेफोरबायदि खामानिनिफ्राय बे एक्स एडिटर इन चिफ बड'लेण्ड रादाबनि मैखोम बसुमतारीया जानगाराव थानांगौ। दा बेनिखायनो जों फिन खेबसे बिथांखौ बुंदों, कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांखौ जोङो बिथांनि सायाव जों एफआइआर होगोन आरो बिथाङा आयेननि बायदियै जिखिनि साजा मोननांगौ बिथाङा साजा मोननांगोन आरो मोनखागोन। दा बेखिनिखौ आसा खालामदों। आरो बेनि उनाव जोंनि समाजाव एबा जोंनि बर'फोरनि माखासे इउटुबार बिथांमोनाबो माखासे बाथ्राफोरखौ सानालासिनो बिथांमोननि टिआरएस बा बिथांमोननि भिउखौ बारायनो थाखाय नाना रोखोमनि बाथ्राफोरखौ बिथांमोना देखायलाबायदों। आरो बिथांमोना नाना रोखोमनि अडिअ भिडिअ माखासे रिल खालामनानै समाजाव गुबुंले बारहावाखौ सोरजिनायनि बिथांमोना खामानि मावदों। दा बेनिखायनो बै इउटुबारफोरखौबो जों खावलायगोन, बिथांमोना समाजनि जुदि मोजां लुबैयोबा बिथांमोनाबो बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ नंखाय बाथ्राफोरखौ जाहाथे बिथांमोना दिन्थिया, नंखाय बाथ्राफोरखौ बिथांमोना फोरमाया, देखाया। दा बेनिखायनो बै इउटुबारफोरखौबो जों खावलायगोन जाहाथे समाजनि जौगानाय, हारिनि जौगानाय,
राव हारिमुनि जौगानाय सोलोंथाइनि बिथिंनि माखासे जौगानाय माने जोंनि बर' माहारिनि जि माने मोजां आखुफोर बिथांखौ देखायनांगौ आरो जोंनि समाजाव माखासे गाज्रि आबहावा लाबोनाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बेबायदि रिल खालामनानै देखायनो मोननाय नङा आरो देखायनाय जुदि जों मोनोबा बै इउटुबारफोरखौबो जों माने इउटुबारफोरनि सायावबो जों माने गोख्रों राहा लामा लागोन आरो आयेननि बेबस्था जों लागोन दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो मैखोम बसुमतारी एक्स एडिटर इन चिफ बड'लेण्ड रादाब बिथांखौ जोङो सोंखारिदों आरो लोगोसे इउटुबार बिथांमोनखौबो जोङो सोंखारिदों जाहाथे बिथाङा समाज बेरेखा जिखुनु हाबाफारिनिफ्राय जानगाराव थानांगौ अन्यथा जों बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लागोन आरो लोगोसे मोनसे बाथ्राखौबो जोङो बुंगोन सिगांनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एजिएस एबा एक्सपेल माने लिडार बिथां कास्टम बसुमतारी बिथाङाबो मालाबा जों नुबाय थादों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर'नि सायाव गोबां रोखोमनि नंखाय बाथ्राफोरखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि माखासे हाबाफारिखौ लानानै बिथाङा गोबां माने नंखाय जि माने जुक्ति गैयै जुक्तिफोर माने बाथ्राफोरखौ बिथाङा फोरमायलाबायदों दा बेनिखायनो बेफोरबायदि माने बाथ्राखौ जाहाथे बिथाङा बुङा नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै समाजाव माने गुबुंले माने बारहावा जाहाथे बिथाङा सोरजिया दा बेनिखायनो जोङो कास्टम बसुमतारी एक्सपेल माने लिडार दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांखौबो जोङो गोख्रोङै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थायो नंखाय बाथ्राफोरखौ फोसावलाबायनानै समाजाव एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथांखि माखासे हाबाफारि लानायाव बिथाङा जाहाथे माने हेंथा होआ बे माने बेफोरबायदि खामानिनिफ्राय जाहाथे बिथाङा जानगार जायो दा बेनिखायनो जोङो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथां कास्टम बसुमतारीखौबो जों सोंखारिदों आरो बिथाङा जुदि नंखाय बाथ्राफोरखौ नंगुबै बाथ्राफोरखौ ओरैनो माने गावनि बेक्तिगत लाब लानो थाखाय